बड'लेण्डआव गोदानै मोनसेबाव जोङो वाइल्ड लाइफ सेनसुरिनि थाखाय खालिंदुवार वाइल्ड लाइफ सेनसुरि मुङाव 55 स्कुवेर किल'मिटारनि थाखाय मोनसे गोदान नटिफिकेसननि थाखाय जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों। आरो उदालगुरि जिल्लायाव मैदेर आरो मानसिनि जि मोनसे जेंना, बेखौ फोजोबनो थाखाय खालेंदुवार जि मोनसे रिजार्भ फरेस्ट, बेखौ वाइल्ड लाइफ सेंसुरियाव लांनो हायोब्ला बेवहाय बै ओनसोलाव मैदेरफ्रा खुनु डिस्टारबेन्स गैयाजासे बेवहाय थानो हागोन। बेफोरखौ लानानैनो मैया सावरायनाय जादों। मानास आरो सालबारियाव गोबां खामानि सोलिगासिनो दङ। सालबारिया जोंनि मोनसे साब डिभिजन आरो बेखौ आरोबाव बेवहाय इनफ्रास्ट्राकसारनिफ्राय लानानै गोबां खामानि मावनो थाखाय मैया मोनायाव जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों। आरो मानासाव जिखिनि फिसा फिसौ जेंनाफोर दङ, बेवहाय उइड्स होनना बुङो, माखासे नाङै नाङै हाग्राफ्रा रज'दों, जेरावनोखि गांसोनि माने एरियाया खमायलांदों। आरो बेवहाय जिखिनि जुनादफोर दङ, मोसानिफ्राय लानानै गुबुन गुबुन जुनादफोर, बिसोरनि प्रटेकसननि थाखाय गोदानै एक्सपेडिसन जानाय बे पानबारि एरिया बायदिसिनाफ्राव गोदान रेन्ज अफिस नांगौ, गोदानै डिभिजन बानायनांगौ, बेवहाय मेन पावार थिसननांगौ। बे गासैबो बाथ्राखौ लानानै मैया मोनाबिलियाव जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों। आरो लोगोसे बड'लेण्डआव गोदानै मोनसेबाव जोङो वाइल्ड लाइफ सेनसुरिनि थाखाय खालिंदुवार वाइल्ड लाइफ सेनसुरि मुङाव 55 स्कुवेर किल'मिटारनि थाखाय मोनसे गोदान नटिफिकेसननि थाखाय जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों। आरो उदालगुरि जिल्लायाव मैदेर आरो मानसिनि जि मोनसे जेंना, बेखौ फोजोबनो थाखाय खालेंदुवार जि मोनसे रिजार्भ फरेस्ट, बेखौ वाइल्ड लाइफ सेंसुरियाव लांनो हायोब्ला बेवहाय बै ओनसोलाव मैदेरफ्रा खुनु डिस्टारबेन्स गैयाजासे बेवहाय थानो हागोन। बेफोरखौ लानानैनो मैया सावरायनाय जादों। नंखायनो फैबाय थानाय समाव मानास आरो सालबारिनि थाखाय मोजां खौरां फैगोन होननानै मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावदों। जिहेथु लामा भुयापारानिफ्राय थांनाय ओरै बासबारि थांनाय लामा आरो दलं गोबां गोनांथि जादों। बेखौनो मैया गासैखौबो रायलायनाय जादों। आरो लोगोसे बाक्सा आरो चिरां जिल्लाखौ जि मोनसे फोनांजाबनायनि थाखाय जि दालां नांगौ, बेखौबो मैया जिल्ला एबसुआबो सावरायदों आरो बेखौ गासैखौबो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनाय जादों। आं सानो फैबाय थानाय समाव लासैनो ग्रेजुवेलि मोनसेनि उनाव मोनसे खामानिखौ बिथाङा मावफुंगोन। दिनैनि बे य'गायाव बेसेबांसो सुबुं नुजाथिदोंमोन नोंथांमोन? नैबे जायगायाव 2000 सुबुंनि मोनसे टारगेट लानानै खालामनाय जादों, नाथाय सारा आसाम नाङै, सारा भारत नाङैनो बे य'गाखौ फालिनाय जादों।